मा जाखो सोलाया नायदों नायदों जे माने बेयाव हिनजावसा गथ'फोरनि आरो हिनजावसा गथ'फोरनि हौवासा गथ'फोरनि माल बेयावहाय आङो फसायबासो लागोन फसायबा लाया हेलौ लोगोफोर गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माराजु दनस्रि इउटुब चेनेल आं गासिखौबो दिनै बिराद गोबावनि उनावहाय या सासेनि आंखौ बाइक होलांबाय बिराद गोबावनि उनावहाय दिनै मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो फेमिलि बेखौनो एसे खोन्थालांसैलाय दायो आङो रेडि जाखाबाय ओमफ्राय माने सानै मानसिया रेडि जायाखै फिसाजोआ माने स्कुलाव थांदोंमोन नालाय बेखौ लायदों ओमफ्राय दायो बेखौहाय लाबोनानै ड्रेस गानस्लायनानै जों थांसै आरो ओमफ्राय जोङो फेमिलि थांगोन ओमफ्राय जोङो मानि थाखाय थांगोन माने गोजां बोथोरनि जोङो आरो बबे जायगायाव थांगोन जोङो आरो जोङो मा लायनो नागिरदों बेखौ आं नोंथांमोननो खिन्थिलांसैलाय नोंथांमोना आंजोंबो दिनैबो थांफाबाय थादो माने बिराद गोबाव जाबायमोन आरो जों बेफोरबायदि माने फेमिलि ब्लग लाबोया भिडिअ लाबोया आङो अलरेडि जेनेबा न'निफ्राय ओंखारनानै आङो मोनसे जायगायाव दंफैखायो बेखौ आं दायो एसे मोजाङै खोन्थानोसै बिथांमोना माने दायो फैगासिनो स्कुलनिफ्राय बिसोरो माने माबायदि फैदों स्कुलनिफ्राय ड्रेसाव फैगोन ओमफ्राय माने इयावनो नैबेयाव आरो ना नुदोंना आंनि उनावहाय बेयावहाय दखान मोनसे दङ बेयाव न' आरो बिमायंनि न' बेवहायनो बियो दायो ड्रेसखौ चेन्ज खालामनानै जों बिनिफ्रायनो स्टार्ट खालामसिगोन आरो चेलौ नोंथांमोना थांफाबाय थादों आंजोंहाय दिनैबो गोदान भिडिअआवहाय माने जोङो न'निफ्राय गोजान जायगायाव थांगोन आरो बेनिफ्राय न'निफ्राय खमसे खम जाहैगोन माने 30-35 किल'मिटारनि गोजानाव आरो बिथांमोना फैगासिनो नै आं माने बाइकखौ नंगौ बायदि नुदों आरोखि एसे खोन्थालांबाय थानोसै नङा होमबा नोंथांमोना आंजों थांफाबाय थादोलाय चेलौ बिदिबा लेट्स गो फिसाजोखौ लाबोबाय स्कुलनिफ्राय थांसै थांनाय नै ड्रेसैनो फैबाय आरोखि जों ओमफ्राय दायो थांसै बेयावनो ड्रेसखौ सोलायसिगोन आरो ओमफ्राय जालायबाय माने जोंहा बेयाव सासे फिसाजो थायो आरो बे धेमाजियाव बेनो मैगं लांफागोन जाहैबाय सासे ओंखामसो उखैखोना माखिना ड्रेसखौ नुफु नागिरखाबाय माथोलाय वाव का जाएगा तुम बोलो घूमने के लिए घूमने के लिए जाएगा जाएगा कौन कौन जाएगा मैं नहीं पता तुमको नहीं पता है क्या यावनो माने दायो ड्रेसखौ सोलायसिगोन आरो ओमफ्राय दा माने फिसाजो सासेनो लांफानो थाखाय आंनि मैगं खाबाय सासेया बेखौ एसे खोन्थानोसै आङो बे ओजों थाखायो नालाय मा मैगं खाखोब्रा मा खाखो खुदुना बिसिना आलुआबो गोजौ जाबायानो दिसि आलु ओमफ्राय मैगंखौ लांफानोसै जोङो मैगंखौ खाखांबा मा जाहैबाय आं बयखौबो दिनैहाय गोदान भिडिअआव गोदान बोसोरनि बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासि हरग्रोबाय फार्स्ट टाइम गोदान बोसोर फैगासिनो दिनै जाबाय डिसेम्बरनि 7 थारिख बे मासा जोबबानो माने गोदान बोसोरा फैबाय आरो आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासि हरखाबाय गोदान बोसोरनि मुङाव नै सासेया रेडि जाबायनोसै आरो ओंखारथ' आयौ मा लुखुलाबायनानै दं मानसियालाय आंनि फैदो जायाखै नामा आं नेगासिनो जाबाय बोरै बिदिसो लंपेन्ट गानला गोजाङा हाब जोङो गासिबो माबा गानजोब्बाय मा बायगोन रानियालाय मा बायगोन जाला मेला बायगोन ओंखाम जायाखै ओंखाम जाबाय ओंखाम जायाखै ओंखाम जानाय जायोलै ओंखाम उखैयाखै बाबा मानो आंनिया गोगोम देलायबाय हलाय नायनां मानसिखौ बायदि नोङो एवनो था आयु आथिंबो लानां मानसिखौ बायदि अबाव थांनो नागिरदों खोन्थादो अबाव मिथियाना सोर थांगोन खोन्थादो आब'जों आंजों ओमफ्राय मामिजों आंजों साबेसे साब्रै जाबाय गुड मा बायगोनलाय खोन्थादो मा लागोन आङो
फसायबासो लागोन फसायबासो लागोन फसायबा लाया आया एबा माखौ फसायगोनलै माने फसायबासो लागोन जाहैबाय जोंना फिसाजोआ बेबा माखौबा फसायगोन बेखौथ' मिथिया दंना गैया ना मैगं खादों फैद' बेखायनो माने हिन्जावफोरनि देलायनायखौ नेनो बायोलै ओंखायनो आङो हिन्जावफोरखौसो फार्स्ट ओंखारग्रोहोनानैसो आङो ओंखारो माने गाव जुदि ओंखारग्रोनानै लाबाथाय उनाव माने नेनो बायो आङो ओंखायनो माने हिन्जावफोरनि देलायनाया बिराद गोबाव जायो ओंखायनो आं नेनो बायो दाबो नेनानैनो बिराद गोबाव जाबाय मा लाखौलाय लाइ बेल' आरो मा लाइ दुन्दिया बिलाइ मा लाव थाइसे फिसाजों लांफानोसै जोङो दायो रेडि जाबाय थांसै नै जों साथाम ओजों साथाम मानसि फिसाजों साथाम आंजों साब्रै चलो थुद' हा फन गाबदों जायखिया थांसै नै जोङो दायो गारियाव गाखोबाय थांनोसै माखासेखौथ' लालांजोबनोबो हायाबो जानो हागौ थेवबाबो जायखिया जों बोरै थांगोन बेखौसो खोन्थालांनोसै मोनहैनाय ओमफ्राय जोङो अबाव थांगोन मा लागोन बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै नङा होमबा नोंथांमोना थांफाबाय थादो जाबायना गासिबो जाबाय नै सासे दाबो जायाखै आं दहायनो होनखादों ओंखायनो हिन्जाव मानसिखौ आं नेनो बायो होननानै ओइ माबाया गायजानो जाबाय दा उनाव सानै ओमफ्राय नै सिगाङाव बिफा फिसा सानैजों साब्रै देलाय सरमा गाननाय बायदि नुयो नायनां वा चलो जायखिया आं दायो ड्राइभ खालामनायाथ' गारि सालायबाथ' भिडिअखौ लानो हाला नालाय जायखिया थांफाबाय थादोल' नङा होमबा चलो लेट्स गो मोनफैबाय ओमफ्राय मैगं लांग्राफोरखौहाय नै जों मैगंखौ हरनोसैलाय मैगं लायग्राफ्रा नुदोंना मैगं लायग्राफ्रा नुदों एकदम गारि नेदों नै गारिया जाम जादों ना सानै फुथुलाबो लायबावदोंसो नै नुबाय दा नै ओरैबायदि गारि जाम जाबाय माने बेनो जाबाय धेमाजि टाउना जों मोनफैबाय आरोखि बिसोरखौसो जों मुला खोन्थानो दहाय ओरै बारबोबाय खारलाय जों नै मा बिलाइ आयौ मेथाइबो बलायसै माला आनिनो मालाबा ओइ फुथुला होबावबायसो नोंसोर थाङा हा मानो थांबायो जाबाय दा बाय जोङो दायो टाउन मोनफैबाय धेमाजि टाउन जोङो दहाय खोन्थाखादोंमोन आङो न'निफ्राय खमसे खम माने 30-35 किल'मिटारनि गोजानाव आरो 30-35 किल'मिटारनि गोजानाव ओमफ्राय जोङो जाय जायगायाव थांगोन ना हाथायाव थांनो नागिरदों नालाय बे हाथायखौ जों मोनथ'वाखै जों दाइभार थांसै आरो बिसोरा दाहाय मम' जानो फैबावगोन जाहैबाय बेखौबो दा एसे खोन्थानोसै अबाव मम' मोनो ओमफ्राय जोङो एबार थांसैलाय जाय जायगायाव फैदोंना जों बेयाव थांसै बिसोरखौ जों लेंदोंमोन बिसोर बिदि माने थांथ'ला जाहैबाय बिदिबा जों थांफिनसै जोङो दायो थांफिनबाय नै 1 घन्टानि खाथियाव लाफ्रामबाय जोङो मोनफैनो 1 घन्टा लाद्रायासै आरो 45 मिनिटसो लाबाय 45 मिनिटसो बेनो जाबाय धेमाजि टाउना जों मोनफैबाय दायो मा होनो जोङो एसे थाबायबाय आरो टाउनावहाय माने गारिखौ दोननो जायगा गैया नालाय गारिखौ बैयाव दोनबाय जों उनावहाय एसे गोजानाव जाय जायगायाव जों थांगोन बेयाव माने गारि दोननो जायगा गैया ओंखायनो ससे थाबायलांबाय बैयावनो जायगा नुदों ना दानि नुहुरबाय दा बेनो आरोखि सोर सानैया सिगांनि थाबायनायफ्रा बा सासेया बाय बिसालाव जायखिया बिसाल हाबसै नै गारिया ओरैबायदि गारि बिसाल हाबग्रोसै दा नैबेनो बिसाल धेमाजि बिसालाव एसे खोन्थालांसै मालफोरखौहाय माबायदि अफारफोर मोनगोन ना मोना होननानै वाव गोजां बोथोरनि सेन्देलफ्रा मायदि दंलाबाय नुदों दा जोंना सिगाङाव थांसै थौदो ओरैबायदि मानसि नुगोन ना नै बे फुजानि गोजां बोथोरनि खोमा
सिङाव जायसे हाबलांग्रोनोसै आंबो माबायदि ओंखारदों एसे नायनि ड्रेसफोरा नुदोंना जों जायसे थांग्रोनोसै ओरैजाय लेडिसफोरनि खोमा बे लेडिसनि जानांगौ ओरै साइडआव गोजौआवथ' सानै थांबायनि सिगाङाव माथो सिला सिगां सिगांथारलै सानैयालाय जोंहा मा होनो धेमाजि बिशाल मार्केट थौ ना सोर सोर मा मा लागोनथाय बेखौथ' मिथिला जायखिया थांग्रोनोसै जोंना रानि माखौ पसन्द जायो बेखौनो लानोसै ओरैजायनि सासेया जिरायनानै एकदम मबाइल थुगासिनो बिमाया शपिं खालामदों खोमा इयाव थुना मबाइल नायदों नै गथ'आ मा जाखो नायदों जे माने बेयाव हिन्जावसा गथ'फोरनि आरो हिन्जावसा गथ'फोरनि हौवासा गथ'फोरनि माल बेयावहाय जोंना नै बेनो जाबाय आरो आं दहाय होनदोंमोन ना जोङो मोनसे जायगायाव थांगोन होननानै बे जाहैबाय जोङो फैबाय दायो धेमाजि बिशाल मार्केटआव माने गोजां बोथोरनि माखासे शपिं खालामसै आरो नोंथांमोननो खोन्थालांसै आङो शपिं खालामनायखौबो जों माखौ लागोन माखौ लाया जास्ट जों दासो मोनफैबाय बिनि उनाव जोङो दाहाय लानायखौबो एसे खिन्थिलांसै नङा होमबा थाफाबाय थादो सोर माखौ लागोन बेखौथ' मिथिया जायखिजाया बिसोरो ओरैजाय नायग्रोबाय आरोखि माने बिसोरो थाफाबाय थाबानो जाबाय नङा होमबा चलो फैयै जोङो मोनागुलायबाय माने हाथाय खालाम आरो जों ओमफ्राय दायो नै बेयावहाय बै नुदोंना बेयाव माबा मोनसे जानानै लानोसै जोङो माबा मोनसे जाना लानोसै मम' ना मा मोनजायो ओमफ्राय दा दहाय बैयाव फिसाजोफोर दं होन्दोंमोन ना दहाय जों मैगं होफैनाया बिसोरबो फैगासिनो बिसोरजों जोङो दायो ज' जानानै थांसै आरो माखासेया ओंखारबाय मोनालायबाय नुदों दा मोनाबाय बैयाव थांसै बै हटेलाव मोनफैबाय नै बिनानावमोनजों बिनानावानो फिसाजो गोजासै बिसोरो नै सासेया रानि सासे थाखोमादों नै सोरबाबा लाजि जाहैबाय फिसाजो गोजा बिसोरनो बे आरो जेनेबा आसलि फिसाजो ओमफ्राय बिसोर जाहैबाय बिसोरनि लोगोफोर बिसोर गुफुरनि गोजा गासिबो जोङो दायो जासिगोन मम' मा मोखां थैलाय लाजिनाय बायदिलाय नै सासेया बे बस बेयाव नै खिन्थु आं बिनि सायाव बारा आइडिया गैया माबायदि बानायो नै फार्स्ट जागोन आरो बेयावहाय धेमाजियाव खिन्थु माने धेमाजियाव थांलाय फैलायाथ' दैलि खालामनाय जायो थेवब्ला माने आं देग्लाय माने एबारसो फार्स्ट टाइम आङो मम'खौ जागोन आरोखि बेयाव ঠিক আছে लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय दहाय फुंनिफ्राय फैनानै माखासे जोङो अबावबा बेरायनाय आरो जोङो लास्ट एन्डिंआव नै बेखौ जोङो दायो लास्ट आरो दहाय जोङो फैदोंमोन 12टा बाजियाव फैदोंमोन जोङो फैयै दायो माने न'आव थांनाय फारसे न'आव थांनाय समावहाय जों माने मोनालायबाय आरोखि जोङो दायो माने बेनो लास्ट श' बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन जोङो बिनि उनाव जाना लानोसै बिनि उनाव जों न' फारसे थांसै आरो रेडि मोनफैबाय जोंना मम'आ सोर बेसेबां जायो दै जोंना बे मानसि जानो हागोन नालाय बियो जायखिया जाग्रोनायसै दायो जानायखौ सोरहाबा जानायफ्रा खुगाया लुला जानो हागौ ना बेखौ खोन्थाला आङो नै बेदर होदों ना मिरामिस ना मा बेलाय ना बेदरसो